बिथांमोननि जिथु दाबि बिसोरना बिथांमोना एसे कनसेप्टआ रं दङ आरोखि थांनाय मादाव बिथांमोना हारसिङैनो बिजारि माबा कन्टेस्ट खालामदोंमोन नालाय बिथांमोना मुसलमान ओनसोलफोराव बुंदोंमोन आरोखि जोङो BPF हान्जाया हारसिङै BTC काउन्सिलाव गभर्नमेन्ट दागोन बिदि होनना बुंदोंमोन खिन्थु बिथांमोना बे भाषणनि गेजेरजों बे रावनि गेजेरजों मुसलमान ओनसोलनि रायजो राजाफोरनि जथेस्थ समर्थन मोनदोंमोन खिन्थु समर्थन आदायखांनायनि उनाव 28टा सिट देरहाखांनायनि उनावबो बिथांमोना जे हारसिङै दानाय जिथु रावमोन बे रावखौ थगायनानै बिथांमोना BJPजों NDAआव गभर्नमेन्ट दानायलाय दिनैनि थारिखआव मुसलमान ओनसोलाव मुसलमानफोरा खोब रागा जोंदों BPFनि प्रति बिथांमोना खुनु फद्दे बे बाराव BPFनि बिजाथि बा BPF हान्जानो गांसेबो भट होनायखौ जों मिथिगौ आरोखि आरो बिथांमोननि भटखौनो जिहेतु दिनै UPPL हान्जाया NDAनिफ्राय ओंखारनानै हारसिङैनो बिजाथि गेलेदों कन्टेस्ट खालामदों बिथांमोना जोंनो रादाय होदों नोंथांमोना थारैनो जुदि BJPआव मासाब जायाबा जों बुंदों जों मासाब जानायनि खोथा गैया उदाहरन स्वरुपै तामुलपुराव बे माबा आसाम एसेम्ब्लिनि जिथु स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा तामुलपुर समस्तियाव गेलेदों थिग बेयावनो जोंनि UPPL राजनितिक हान्जानि गाहाय आफादगिरि जोंहा प्रमद बर' सारा फर्मार CM प्रमद बर' सारा बेयाव कन्टेस्ट खालामदों बे मोनसे उदाहरन दा बे बाथ्राखौ मुसलमान समाजा फोथायदों आरोखि नङा थारैनो BJPजों बुजाफोरा गैला होननानै बै लेखानो जिहेतु मुसलमान रायजो राजाफोरा BJP बिरोधी भटखौ खालामो नालाय बे बाराव जों हारसिं गेलेनायलाय जोंनि बिजाथि जौस्रां ब्रह्मनोनो UPPL हान्जायाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जागोनखौ जों फोथायदों आरोखि दिनै जोङो 41 नं मानास समस्तिनि UPPL राजनितिक हान्जानि मानगोनां बिजाथि जौस्रां ब्रह्म बिथांनि गाहाय जा मावखुलि बेखौ जों जोंनि सालबारि जिल्ला आरो मोनथाम ब्लकनि दैदेनगिरिफोर प्राइमारिनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजा बिब' बिनानाव बिदा फंबायफोरनि हेफाजाबनि गेजेरजों गाजा गोमजायै जोङो गाहाय मावखुलि बेखेवबाय आरो जोङो बे बाराव बिसास आरो मोनसे फोथायनाय मानास ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा गासै जनगोष्ठीनि रायजो राजाफोरा एबार UPPL राजनितिक हान्जानि बिजाथि जौस्रां ब्रह्म बिथांखौनो गोगोम भटजों देरहासार होनायखौ जों फोथायदों मानो होनबा बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा सान्थि आरो निरापत्ताखौ बयबो लुबैयो थांनाय दिनाव जा प्रमद बर' सारनि दैदेननायनि सरकारनि गेजेरजों गोलाव सम जा बिटिआर ओनसोलाव जा दावराव दावसिमोन बे दावराव दावसिया जोबस्रांनानै सान्थि आरो निरापत्ताजों गाजा गोमजायै जिमान रायजो राजाफोरनि हाबाफारिफोर दङ फुजा फाथालफोर दङ खोब सान्थि भाबै खौसेथियै गासै रायजो राजाफोरनि हेफाजाबनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिलांनो हादोंमोन आरो जोंनिया शिक्षा बिथिङावबो जिथु आसामनि मादाव जोबथा नम्बराव दंमोन जोंनि बे जिल्लाफोरा खिन्थु बे जिल्लाफोरनि गेजेराव जोंनिया आसाम नाङि चिरां जिल्लायानो 1 नम्बराव दङमोन प्रमद बर' सारनि दैदेननायनि गेजेरजों आरो कलेजफोरनि जिथु रिजाल्ट जोबोद माने गोजोनथाव रिजाल्ट मोननो हादोंमोन जोङो दायो जिथु रायजो राजाफोरजों इलेक्सननि केम्पेइननि गेजेरजों जि मोगा मोगि जोङो सावरायनायनि गेजेरजों जाथु मोनदांदों बे बाराव खिन्थु गासै रायजो राजाफोरानो UPPL हान्जानो ट्रेक्टरनि सावगारियाव माने गोगोम भट होगोन बेखौ जों फोथायनाय दङ आरोखि बे समाव सार मैयासो BPFआबो स्टेरिं कम्पेनिखौ बेखेवबाय बिथांमोननि जिथु दाबि बिसोरना बिथांमोना एसे कनसेप्टआ रं दङ आरोखि थांनाय मादाव बिथांमोना हारसिङैनो बिजारि माबा कन्टेस्ट खालामदोंमोन नालाय बिथांमोना मुसलमान ओनसोलफोराव बुंदोंमोन आरोखि जोङो BPF हान्जाया हारसिङै BTC काउन्सिलाव गभर्नमेन्ट दागोन बिदि होनना बुंदोंमोन खिन्थु बिथांमोना बे भाषणनि गेजेरजों बे रावनि गेजेरजों मुसलमान ओनसोलनि रायजो राजाफोरनि जथेस्थ समर्थन मोनदोंमोन खिन्थु समर्थन आदायखांनायनि उनाव 28टा सिट देरहाखांनायनि उनावबो बिथांमोना जे हारसिङै दानाय जिथु रावमोन बे रावखौ थगायनानै बिथांमोना BJPजों NDAआव गभर्नमेन्ट दानायलाय दिनैनि थारिखआव
मुसलमान ओनसोलाव मुसलमानफोरा खोब रागा जोंदों BPFनि प्रति बिथांमोना खुनु फददै बे बाराव BPFनि बिजाथि बा BPF हान्जानो गांसेबो भट होआ होननायखौ जों मिथिगौ आरोखि आरो बिथांमोननि भटखौनो जिहेतु दिनै UPPL हान्जाया NDAनिफ्राय ओंखारनानै हारसिङैनो बिजाथि गेलेदों कन्टेस्ट खालामदों बिथांमोना जोंनो रादाय होदों नोंथांमोना थारैनो जुदि BJPआव मासाब जायाबा जों बुंदों जों मासाब जानाय खोथा गैया उदाहरन स्वरुपै तामुलपुराव बे माबा आसाम एसेम्ब्लिनि जिथु स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा तामुलपुर समस्तियाव गेलेदों थिग बेयावनो जोंनि UPPL राजनितिक हान्जानि गाहाय आफादगिरि जोंहा प्रमद बर' सारा फर्मार CM प्रमद बर' सारा बेयाव कन्टेस्ट खालामदों बे मोनसे उदाहरन दा बे बाथ्राखौ मुसलमान समाजा फोथायदों आरोखि न थारैनो BJPजों बुजाफोरा गैला होननानै बै लेखानो जिहेतु मुसलमान रायजो राजाफोरा BJP बिरोधी भटखौ खालामो नालाय बे बाराव जों हारसिं गेलेनायलाय जोंनि बिजाथि जौस्रां ब्रह्मनोनो UPPL हान्जायाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जागोनखौ जों फोथायदों आरोखि